खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 18थि बोसोरारि जथुम्माया थुंगेबाय। बालिपारा दखरा एबसुनि खुंगा 45थि बोसोरसालिया जथुम्मा। आसामाव खानि हेंथायै सोमावसारफिननांगौ बुंदों डक्टर हिरेन गगৈ। काजिरङा नेशनेल पार्कआव 5थि दाव सारनाय हाबाफारिखौ जागायबाय। फैगौ 14 जानुवारियाव जानो गोनां कंग्रेसनि भारत जोड़ो हाबाफारिखौ मणिपुर सरकारा पारमिशन होआखै। डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फेसबुक एकाउन्टखौ सोरबा सिनाय मोनै हेकारा हेक खालामनो नाजादों। मुंदांखा देंखोगिरि आरो मिउजिक डाइरेक्टर भुपेन उजेरा 80 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। बासबारियाव मानास फोरबोनि लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सावदुर बिथानि खौसेथि फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंजानाय सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 18थि बोसोरारि जथुम्मानि हाबाफारिया थुंगेबाय। गेवलां मेलाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बेखेवनाय बिबुंथियाव बुंदों दि बर' माहारिनि मोनसे गोहोगोरा माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफादा बर' जातीयबाद सोरजिनायनि बिथिङाव गोबां बिहोमा दङ। बर' बिजों राव थुनलाइ हारिमुखौ जोबोद गोजौआव लांदों। बर' थुनलाइ आफादनि जौगानायनि थाखाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा जुनिया गोनांथार मासि आवग्रिदों। बेबायदियैनो बिटिआर आरो बड'लेण्डआव थानाय गुबुन गुबुन माहारियारि आफाद दङ। जाय माहारियारि आफादा गावनि हारिनि जानानै बिटिआरनि गोरोबथानि जानानै गोजोननि थाखाय खामानि मावो बेबायदि माहारियारि आफादजों प्रमद बर' दैदेननाय सरकारा जेब्लाबो दङ। सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डम्बरुधर बसुमतारिया दैदेननाय खुंफुंनाय गेवलां मेलाव बर' थुनलाइ आफादनि मिरु लेङाइ आफादगिरि आरो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि थुनलाइगिरि सीताराम बसुमतारिया गाहाय आलासि महरै बर' थुनलाइ आफादनि मिरु गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया थांखिजानाय बुंथिगिरि महरै बाहागो लादों। बे मेलाव थुनलाइगिरि गबर सिंह बसुमतारिनो आबौ खम्बाम राजा उत्तम केरकातारि गोसोखां थुनलाइयारि बान्था, किरण बसुमतारिनो थुंग्रि भुबनेश्वर महिलारि गोसोखां हारिमुवारि बान्था, निजोम बसुमतारिनो समाज मावथि मेब्लाराम बर' गोसोखां थुलुंगा बान्था होनाय जायो। बे थुनलाइयारि महिमा बसुमतारिनि सुजुनाय सुंद' सल' बिजाब उदांस्रिनि अर बेखौ आलासिफ्रा बेखेवो। बालिपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 45थि थान्दै जखनथाइखौ देग्लाय कटन मिल गोजोन फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जायो। बेनिनो दखरा आफादनि बुंथिगिरि आरो थान्दै मेलनि मासिगिरि जेरेमिया दैमारिया मासि लानानै दैदेननाय थान्दै मेलखौ बेखेवनानै होयो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि जित स्वर्गियारिया। थान्दै मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मुस्रि खोरोमदाव वारिया। थान्दै मेलनि गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बिथाङा एबसुनि जोनोमनि जारिमिन, बर' समाजाव एबसुनि गोनांथि, सोलोंथाइ बिथिं, समाजारि थासारि, बिटिआर गोरोबथानि गेजेरजों हानि पाट्टा होनाय आरो सिमा बारायगोननि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनानै बिटिआरनि सिमाखौ सानजाहा आरो खोलाहाथिं बारायनायाव एबसुआ माब्लाबाबो रावजोंबो कमप्रमाइज खालामा होननानै गावनि बिबुंथियाव दाजाबदेरनानै बुंबावो। आसामनि मेलेमजिबि डक्टर हिरेन गगैआ बुधबारखालि गुवाहाटीआव खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों दि आथिखालाव आसामाव गोदानै आरोबाव खानि हेंथायै सोमावसारनांगौनि गोनांथि दङसै। मानो होनोब्ला मिरु सोरखारनि बे खा एबा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलआ आसामनि थाखाय जोबोरैनो गिथावना। बे आयेन एबा बिलनि जोहै गोबां बांलादेशी हिन्दुफोरा आसामाव हाबफैगोन। अब्ला आसामनि रांखान्थियारि आरो राजखान्थियारि गोबां बिथिङावनो जोबोद गाज्रि गोहोम गोग्लैनो हागौ। बेनिखायनो आथिखालाव आसामनि रायजो राजाफोरा बे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलनि हेंथायै बयबो ओंखारबोनानै सोमावसारफिननांगौ होननानै डक्टर हिरेन गगैआ बयखौबो खावलायदों खौरां मेलनि गेजेरजों। खर'सा आसामनि काजिरङा नेशनेल पार्कआव 5थि दाव साननाय हाबाफारिखौ बुधबारनिफ्राय जागायबाय। बुधबारखालि आसामनि आबहावायारि आरो हाग्रा बिफाननि मन्थ्रि चन्द्रमोहन पाटवारिया बेखेवनानै होबाय।
गासै मोन 100निबो बांसिन दैब' जायगा एबा बिलोफोराव सारनाय जागोन होननानै काजिरङा नेशनेल पार्कनि फिल्ड डाइरेक्टर सनाली कसा खौरांगिरिनो मिथिहोदों। सानजा वाइल्ड लाइफ डिविजनाव गासै मोन 53 इनुमेरेटरखौ मोन 77 दैब' जायगा एबा बिलोफोराव बाहायनाय जागोन आरो नगाव डिविजनाव गासै मोन 22 बिलोफोराव गं 23 इनुमेरेटरखौ सार्भेनि थाखाय बाहायनाय जादों आरो गं 31 इनुमेरेटरखौ बिश्वनाथ जिल्लानि बाहागोआव मोन 25 बिलोफोराव बाहायगोन होननानै फोरमायदों फिल्ड डाइरेक्टर सनाली कसा। मख'नो गोनांदि थांनाय 2021-2022 मायथाइयाव जेब्ला ब्रैथि दाव साननाय जादोंमोन अब्ला काजिरङा नेशनेल पार्कआव गासै 66,776 दावफोरखौ साननानै मोननाय जादोंमोन। हादरनि दाब दाब रायजोफोराव भारत ज'र' हाबाफारि मावफुंखांनायनि उनाव आथिखालाव कंग्रेस दोलोआ मणिपुर रायजोआवबो फैगौ 14 जानुवारि 2024 अक्ट'खालि सानजा इम्फल जिल्लानि खांजैबांनिफ्राय भारत ज'र' हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। नाथाय आथिखालाव मणिपुर सरकारा बे भारत ज'र' हानजा सुरनाय हाबाफारिखौ मावफुंनो पारमिसन होआखै। मणिपुर प्रदेश कांग्रेस कमिटिनि आफादगिरि कैसाम मेघाचन्द्रआ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि बेयो सुबुं खुंथायनि मोनसे गोनांथार मोनथाय। जों गिबि मन्त्रि एन बीरेन सिंहखौ जर'खायै लोगो हमहैबावदोंमोन। नाथाय दुखुनांथावदि मणिपुरनि बीजेपी सोरखारा कंग्रेस दोलोनि बे भारत ज'र' न्याय जात्राखौ पारमिसन होआखैसै। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फेसबुक एकाउन्टखौ सोरबा सिनाय मोनै सुबुङा हेक खालामनो नाजादों। बे खौरांखौ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनो टुइटारनि जोहै मिथिहोदों। संगालि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला आथिखालाव पाकिस्ताननिफ्राय डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि फेसबुक एकाउन्टखौ हेक खालामनो नाजादोंमोन। मख'नो गोनांदि आथिखालाव साइबार क्राइम मावग्राफ्रा बांनायनिफ्राय बांलांगासिनो दङ। जायखिजाया समावनो गोबां सुबुङा बै हेकार एबा साइबार क्राइमफोरनि शिकार जाबोनांनायखौ नुनो मोनगासिनो दङ। बेनिखायनो आथिखालाव साइबार क्राइमनिफ्राय बारग'नो बयबो सांग्रां जानाया गाहाम। आसामनि बयजोंबो सिनायजानाय आरो अनसायजानाय मुंदांखा देंखोगिरि आरो मिउजिक डाइरेक्टर भुपेन उजेरा 80 बोसोर बैसोआव रुंसारि जाबाय। थांनाय 6 जानुवारिनिफ्रायनो भुपेन उजेरा हस्पिटालाव एडमिट जानानै दङमोनब्लाबो नाथाय 9 जानुवारि मंगलबारखालि भुपेन उजेरा रुंसारि जायो। आथिखालाव बिसि शान्ता उजेर आरो सानै फिसाजोखौ अरायनि थाखाय नागारलांबाय भुपेन उजेरा। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि गोबाङानो भुपेन उजेरनि रुंसारि जानायाव जोबोरैनो दुखु मोननाय फोरमायदों। वर्ल्ड हेरिटेज एरिया हायुङारि मानास हाग्रामानि गाहाय हाबग्रा लांगोना बासबारि रेन्जनि सेराव थानाय फातिमाबाद साहा बागाननि बिरसा मुन्डा कमप्लेक्सआव खुंफुंजानो गोनां 7 साननि मानास फोरबोनि थाखाय नेम बायदियै लाइखुन्थिया गायसननाय जायो। लाइखुन्थियाखौ गायसननो आदिबासी वेलफेयार काउन्सिलनि लोगो आफादगिरि सुभाष तिर्किया। लाइखुन्थिया गायसननाय हाबाफारियाव आसानि सेन्ट्रेल फोसावदिं नेहाथारि मानसुख सानकारिका, मानास फोरबो आफादनि लोगो आफादगिरि टंकेश्वर नाथ, नेहाथारि प्रान्जल देखा, फोसावदिं नेहाथारि बुबुल नाथजों लोगोसे गोबां मुंदांखा सुबुं आरो रायजोफ्रा बाहागो लादों। मख'नो गोनांदि फैगौ 25 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम 7 साननि हाबाफारिजों खुंफुंजानो गोनां मानास फोरबोआव गुबुन गुबुन माहारिनि हारिमुआरि मेला, बुक फेयार, ट्रेड फेयार, ट्रेडिशनेल फुड फेयार, थुनलाइयारि हाबाफारि खुंफुंनाय जागोन होननानै खुंफुं आफादा मिथिहोदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।